दा दिनै जोङो नैबे 1 नं नाराबारि गामिनि थागिबि जोङो बे 1 नं नाराबारि गामिनिफ्राय जों हा गैयैफोरखौ गामिनि रायजो राजाफ्रा अननानै जोंखौ हा गैयैफोरखौ नैबे बिजिआर हामोन जों थानाया दा बेवहाय जोंनो राननानै होदों। बे समाव तिकेन मण्डल दङमोन, तिकेन मण्डलानो जोंनो रानना होफैदों। नाथाय जोङो बे हाखौ जोबोद जुजिबोदों, थाखा फैसा गारनानै अफिसियेल जोङो खारनानै जोङो सार्केलाव थांदों, जोङो दतमा सार्केल, क'क्राझार सार्केलाव थांदों, जोङो अनेक जोङो थाबायबोदों कंग्रेस गभर्नमेन्ट समावबो, नैबे बिजेपि गभर्नमेन्ट समावबो। नाथाय फैयै फैयै दिनै नैबे बिटिआर सरकार जानायाव प्रमद सारनि दैदेननायाव बा नैबे दानि बैसुमुथि मिसननि गेजेरजों जोङो बे हाखौ गोरलैयै मोननाय जादों। जों बेखौ माने थाखा फैसाबो गारनाङाखै, नियम बादियै जों अफिसियेल खारनानै मण्डल लाबोनानै हाखौ सुनानै बेनिफ्राय जोङो मण्डलाव एसडिसिनाव जोङो एप्रुभ लानानै आरो जोङो नैबे मा होनो बे चेयारमेन मा नाममोन बे चेयारमेननि जोङो एप्रुभ लानानै बेनिफ्राय जोङो बेखौ बिटिसिआव लांनाय जादों, ओजों बिटिआरआव। बेवहाय लांनानै बेवहायबो जोङो थाबैनो बेखौ जोङो फेरेंगा सारनाव जोङो गिबियाव फेरेंगा माने रन्जित सारनाव जों गिबियाव बिनि न'सिम थांनानै जोङो बोरै खालामबा मोजां जागोन बेखौ जोङो उपदेश बा जोङो बेनाव सोंनानै लाग्रोनाय जादों। बे मथे जोङो बे प्रसेसै बिथां थिनहरनाय बादियै आरो जोंनो जोंनि दतमा सार्केलनि जाय माने अफिसार बा सिअ बियो एसडिसि बियो जोंनो होनो नागिरबावाखैमोन बे हाया बिजिआर होननानै। बिजिआर हिसाबै बे हाखौ होनो हाया, नोंसोर हानि बदल हा होफै होमबासो जों होनो हागोन, ओरैबायदि होननानै जोंखौ आरो बादा होनाय बायदि खालामबावदों। अब्ला जोङो रन्जित सारनाव जोङो न'सिम थांथारनानैब्लाबो जोङो जोंनि दुखुखौ प्रकास खालामनानै, मानोना जों गोबाव समनिफ्राय बेवहाय 55 बोसोर जाबाय जोङो बसबास खालामनाय, जों बेहाय रायजो जानाया न' बां जों मोजां लुलायथारबायबो सोरबा हानायफ्रा। दा बिनि गेजेरावबो जोङो बे हाखौ जेबो मोन्थाय मोनैयाव जोबोद दुखु जानानै थाबाय थायोमोन। बेवहाय जोङो फेरेंगा सारनाव बा रन्जित सारनाव जों आदेश लायदों। रन्जित सारा होनदों गिनाङा आं मावनानै होगोन, आं मावगोन गिनाङा जेबो दागि। आरो लोगो लोगो बियो जोंनि जाय माने एसडिसि दतमा सार्केलनि सिअ बेनाव फन बुनानै बुंहरदों जे बिजिआर हाब्लाबो बर'फोरनि थाखाय मोन्थाय दङ, बिजिआर हाया 10% 100आव 10% थाब्लानो जायो, बिनि बाद बाखिखौ होनो हायो बर'फोरनि थाखाय, बेबायदि होननानै सार्केल अफिसारखौ बुंहरनाय जादों। दा बेवहाय जोङो गोजोनदों आरो सार्केल अफिसाराबो बिनिफ्राय मानिनानै बिनिफ्राय जोङो सार्केलनिफ्राय जोङो बिटिआरआव लांदों। बिटिआरआवथ' जों गोरलैयैनो सप्ता खनसेबो नाङाखै, सानब्रै बा सानबानि गेजेरावनो जोङो बिटिआरनिफ्राय मोनबोदों। जों गासिबो मोनजोब्बाय दा। जोङो माबाबो दा जोङो फाट्टा हिसाबै जों मोनबाय, खाजोना पर्यन्त जों होजोब्बाय। दा जोङो एकदम फुरा मोन्थाय मोनबाय, मियादि पाट्टा जाथारबाय आरो। दा बिनि गेजेराव जोङो एसे गोबाव समनिफ्राय जोङो भबिष्यतनि जों गथ' गथायनि थाखाय जोङो बेखौ बानायनानै लानो हाबाय। बे हिसाबै जोङो बिराद रोजा रोजा गोजोननाय मोन्दों। हायाव गादोंना अख्राङाव दङ जों गावखौनो मिथिलायाखै, ओरैबायदि जोंनाव रंजानाय आरो गोजोननाय फैदों आरो। दा जोङो बे दानि जे बर्थमान इउपिपिएल जे सरकार बा प्रमद बर' सरकार, बे प्रमद सरकारनि दिनाव जों जे बे बैसुमुथि मिसननि गेजेरजों गोरलैयै जों मोनफुंनो हाबाय, बेवहाय जों रोजा रोजा गोजोननाय मोन्दों। आरो बेलासिनि हामबाय जासियो जे दिनैहाय जोङो नैबे
नाराबारि गामियाव जोङो माखासे नैबे हानि समस्या जोंहा जानानै दंमोन। जोङो 55 बोसोर जोङो संसार जाबाय। दा बेवहाय जोङो नैबे BTC-नि जे BPF पार्टिया जे 17 बोसोरसिमावबो जोंनि नैबे हाखौहाय गभर्नमेन्टनि खालामनानै होलांनो हायाखै। दा नैबे BTR जे सरकार प्रमद बर'नि सरकार बे समावहाय जोंनि नैबे माखासे हानि माखासे समस्याफोरखौहाय समाधान खालामनानै होलांबाय नैबे रनजित सार बसुमतारिया। दा बेखौ लानानै जोंनि गामिनि नैबे जे 32 जन हानि समस्या जानानै थानाय बिसोर हानि फाट्टाफोरखौ मोननानै जोङो बयबो गोजोननाय मोनदों। आरो जोङो सरकारनिसिम हामबाय जासियो जे जोंनो माखासे मावनायनि सुबिदाखौ होबाय। बेजों लोगोसे जोंनो मावनानै लानांगौनि माखासे नियम खान्थिफोरखौ होबाय। दा बेफोरखौ लानानै जोंनि जे मावनानै लानांगौ बा मावनानै होनाय बेफोरखौ जोंनि BTR सरकारानो खालामजोबना होनायनि थाखाय आङो नैबे जोंनि गामिनि जानानै रोजा रोजा साबायखर आङो BTR गभर्नमेन्ट आरो रनजित सारनिसिम आङो रोजा रोजा साबायखर जासिहरनाय जाबाय। आरोबाव आङो मोनसे गोनां खोथा मख'बावनो लुगैयोदि जे जोङो नैबे 17 बोसोरसिमाव जे BPF सरकार जे सोलिबोदोंमोन बेवहायबो जोङो हानिल' खोथा नङा, जोङो माखासे गावनि न' बे PMAY बे न' माखासे जोङो मोननो थांनाय बैयाव जे जोङो माखासे बेनिफिसारिफोर बिसोरो मोननो थाङाखै। जे गावसिनि पार्टिनि मानसिफ्राल'नो गंनै गंथाम लानाय, जेनेबा जोङो एबसु बा सोरबा NDB गोनां बेफोरबायदि खोथा लालायनानै जोंनि गामियाव बै माखासे मेम्बारफोरा जोंनो होनांगौखौ होनाय जायाखै, ओमफ्राय डाइभार्ट खालामनानै जोंखौ दोननाय जादों। बेवहाय जोङो जोबोद दुखु मोनदों जे दिनै प्रमद सारनि सरकारावहाय जोंनाव दिनै मा नांगाल मा BJP मा गासिबो पार्टिखौ लानानै दिनै जोङो नुनो मोनदों जे समानैनो जिनिसफोरखौ होलांनाय। आं बेखौ मोजां मोनदों जे दानि BTR सरकारा ओरैबायदि मोजां खामानि मावदों जे आं मोनसे जिनिसखौ आं दुखु मोनो जे दा जुदि BPF पार्टिया 17 बोसोरसिम खुंनानै आरो जुदि नैबे पावाराव जुदि फैबावोब्ला नैबे इयुथ अफिसफ्राव जे गथ'फोरखौ लांनानै जे माखासे जौ लोंनाय दादागिरि देखायनाय बैफोरबायदि जिनिसफोरा सरकारा जुदि फैयोब्ला बे जिनिसानो फैबावगोन नामा आं बेखौ एसे गिनाय फैयो। जाहाथे बे सरकारा आंनि मथेब्ला फैनो नाङा। नैबे जोंनि नैबे जे BTR सरकारानो दा 5 बोसोर खुंदोंब्ला इयुनाव आरो 5 बोसोर बा 10 बोसोर बेखौ खुंफुंलांनो थाखाय मोनबावगोन, स्कप होगोन बयबो पाब्लिकफ्रा। आंनि बेखौल' अनुरद, आं बेखौ खावलायनाय जाबाय बयनिसिमबो। आरो दिनै जोंनि बे BTR गभर्नमेन्टनिफ्राय जोङो जेबादि जोंनि नांगौखौ जोङो दिनै मोननाय जाबाय, बिनि थाखाय जोङो प्रमद सारखौबो धन्यबाद होबाय। आरो मानगोनां फेरेंगा सारखौबो रनजित बसुमतारिखौबो जोङो बिराद मोजाङै मोजां गांसे आर'नाइजों जों बरायनाय जाहैबाय। खिन्थु दिनै जोङो बेसेबांबा गोबाव 55 बोसोरनि बारलांबायबो जानो हागौ, खिन्थु जोङो दिनै खुनु अफिसारानो जोंनि बे हाखौ मावना होआखै, थाबायनाबो होआखै। जोङो थाखा फैसा गारनानै गैयैखौनो थाखा फैसा खांनानैबाबो जोङो हैदोंमोन सोरबा सोरबा अफिसारनो, नाथाय बेखौ खुनु मन्दल बा खुनु मुहुरिफ्राबो जेबो जोंनि हानि खामानिखौ मावनो हाया होननानैसो बुंबाय थायो। दा बे हिसाबै दिनै जोंनि बे 50 बोसोर जाबोनाया बे रोखोमै जाबोदों। आरो जोङो उनाव सानदोंमोन BTC गभर्नमेन्ट जानानै जायलायखोमा होननानै जोङो बे समावबो बे 15 बोसोराव जोङो थाबायबावनानै आरो मण्डल STC हमनानै गासैबो जों जिनिसखौ आरो मावबावदोंमोन। बे 15 बोसोरावबो जेबो उइले होआखै, मोननायनि जेबो सिमा गैया होननानैसो उल्था जोंखौसो बुंहरदों। दा दिनै BTR गभर्नमेन्ट जानानै दिनै जोंनि बे 4.5 बोसोराव दिनै जोंनि बे हा जोंनि जे लुबैनाय जोंनि बे गथ' गथाय बे हायावनो रायजो जागोन देरबोबाय उन्दैनिफ्रायनो। नाथाय जोङो बे जिनिसखौ दिनै जाफुंसारबाय। आरो बे जिनिसा जाफुंनाय लोगो लोगो जों दिनै बे 1 नं नाराबारि गामिनिफ्राय रायजो राजानिफ्राय साफ्रोमबो अननानै बिथां रनजित सारखौ जोङो गांसे आर'नाइजों फैयाब्लाबो गांसे आर'नाइजों जोङो बावहरबाय। आरो
मानगोनां चिफ प्रमद बर'खौबो जों गांसे आर'नाइजों आंनि गोसो गोरबोजों आं बावहरबाय। दा आंनि बुंनांगौआ बेनोसै आरो मानगोनां जोंनि गथ'फोर आफादनि बिथांखौबो सनमान होबाय। गिबियाव आं सिगांग्रो जोंनि मानगोनां बिटिसिनि CM प्रमद बर' आरो बेजोंनो लोगोसे जोंनि मानगोनां फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM रन्जित बसुमतारी सारखौ आङो सिगांग्रो साबायखर बावगोन। गोबाव सम जोङो जोंनि नैबे नाराबारि गामियाव थानानै जोङो जोंनि जिथु मोननांगौ हानि मोन्थाय जों बे हानि मोन्थायखौ जों मोननो मोनाखैमोन। नाथाय खुब जोङो खाफाल गोनां थांनाय साराय बोसोराव जोङो नैबे जोंनि दिनै जिथु हानि फाट्टा बे हानि फाट्टाखौ जों दिनै मोननो हाबाय। आरो बेजोंनो लोगोसे जोङो दिनै गोबां गिनाय फैयोमोन बबेबा समाव आसाम गभर्नमेन्टआ जोंनि नैबे हाखौ सेनानै लागोन नामा, फैगोन नामा, मालाबा JCB मालाबा खख्लिं आरि लानानै जोंनाव फैगोन नामा, जों बेफोरखौ जोबोद गिनाय मोनोमोन। नाथाय दिनै जोङो खुब गोजोननाय मोनदों। जोंनि गासै 32 न'खर गासै 45 बिगा हा दंमोन बेखौ जों दिनै मोननो हाबाय। बयनिबो आखायाव दिनै हानि फाट्टाखौ जोङो मोननानै खुब गोजोननाय मोनदों, गोसोआव रंजानाय मोनदों। बेजोंनो लोगोसे जोंनि BTRनि CM प्रमद सारखौ खुब हामबाय होनना मान बावो सारखौ।